हाबानि हाबानि माबा नुदों जानलै नंगौबो जानो हागौ ओइ बुंले फंसेसो सोरबाफोर सिनबावनो लांगोन खोमा गोसा बुंहरलाय ओइ सोरबाफोर बर सिननो लांबावगोन नामा ओइ आबौ ओइ दलद जनो होलाय बेखौ आखाया देग्लाय सोरनि आखाया आदो आखा गेरेन्टि थारा गेरेन्टियालाय दोङो गबानिबो जुनायनि लाबोगोन बैसोआ खमथार 15 बोसोरल' बहुत दिगदार होगोन आरो जोंखौ सोरनिखौ आखा खालामदों नोंनि ओमफ्राय दोङो जोंहा जायख्लंनि दोङो जायख्लं ओमफ्राय लद'निखौथ' बाद हो लद'निखौ बाद होबाय ओइ जुनासमोननिखौलाय बेनियाबो अमा दोङो दाउ दंखायो खिन्थु गैयाना मानसियासो गैया केलेन्डाराव तारिखआनो गैया मा केलेन्डाराव बिया जानायनि तारिखआनो गैया लद'निया थाबोखायो दोला बर' नामा गोदान जाबाय लाजिना थांबाय नामा टंकल नामा टंकल मादि मोनदों खंखा जानानै औ मायाव दुखु मोनदों गैला गाजोब्बाय गासिबो बुंथावियावबो दुखु मोननायमोन नामा मानसिया बोरैबा जादों दाखालिनिफ्राय खिथि सुनाया बिराद जाबाय डाइरेक्ट थुफुं खालामनाङो बन सिननाया माला नोंथांनिया हा दोङोब्रा गाबोन सुनाया जानो हागौ मा गाबोन सुनायाफोर जानो हागौ माला लिंगोन दे बुं सिनाबा जाया बेहा ओइ बुंखायाबा थांजानाय नङा नोङो दे नाम्बार बुं हा उनावसो जागोन बिथिं सोरखो लाबोथावना गैलालै नोंसानिल'सै Bulan bang rajin nama, kun sentuh lama tunya. Lengkap bahas sini, kau kasih mata. Ayah biasa selalu. Sol tabu lagi. Boleh, Himram. Lagau. Papa, bon lanani haya mateng cire. Wah, danger. Rajini bon sindeng hamani hinjau organ. Mun bay nama? Ini bidor geser tanah hanle nainanai
न' खांग्रायानो बिसोरसो संख्रि सालायनायाव बिराद एक्सपार्ट बिसोर सानैया संग्राया बे दरसेबो साखिनो मोना नै बिसोरो आरो हौवा हिनजाव बिराद अनलायो साय अनलाया होमबा खुरै रानदों मा नंगौ नामा नांलायफेरबाय हेब्राया मालाबाफोर नांलायफेराखै हिनजावा बिराद थगायो नामा ना हिनजावा बिराद थगायो नामा थगायो नै साखिग्राया सासे फैबावबाय बिनि गोथावखौ सोर हानो बिनि गोथावखौ सोर हानो ओइ दुन्दिया होननो बेलेगावबा बुजाथारगोनलै नै दुन्दिया होनानै दुन्दिया लावा आरो लाव खालामाबा बे मालाबाबो लाव नङानोसै है बुजिबाङा जोंनिया बेनो लावा नोंनिया नामा लावमार खुमब्राबो बुङो बुंनायालाय खुमब्राबो एरफुंबाय आयौ एक्सिलेन्टनिफ्राय आरो एक्सिलेन्टसिन मा साखिदोंलाय अनला बिराद गोथाव जादों अनलाया सोर संनाय मा सोर संनायखाय बेखौ नामखौ मिथियाखैना गामिनिखौ सिनायला नामखौ आं दासायदों ना ए अनलाल' साखिग्रा आङो नंगौ गोथावमोन नामा नोङो नै अनलाया बेनो देन्जार गोथाव माबाखौ बुस्थुखौ नुनानै थावि हेन नुगोन खिन्थु जाबाला नोगोर गोथाव बिस्रा हौवा हिनजाव नोगोद गोथाव मोनो अनला बिराद अनलायो ओइलाय हनै नुवाखै खुदुं खमाबायानो मालाबानो गोथाव देले लोंजेनाखैनो गोथाव मोनबाय मा सुरेन माने अनला लोंग्रा ओइ केप्टेन नै सासेया मालाबानो मोनफैनानै रानग्रा जाफैबावबाय सोरो लदाया इयो केप्टेना मा रानगोन नोंलाय आबैया अनला रानगोन अनला रानगोन सिङावबा मा दोङोथाय मिथिया ओइ पमाबो दोङो माथो ओइ पमा वेलकाम खाम रानग्रा नोङो नोंहालाय मा आं अनला रानगोन आयौ मोजां मोन नामा नों अनला राननो आयौ थङालि लिंदों बरिया खाम राननायाव बिराद समायो बियो हा देलाय बुंलाय फंनैसो बुंहर दे दे बुं बयलार जाबाथाय आरो खिनो बाखागोन मानसिफ्रा दांमारबाय सेस नायलाय बे खिथु माबा खिलाना लाना थांबा दांबाय दा
मोजां खिन्थु नंगौ बेदरखौ बे सोर संनाय नों नैबेखौ हरनाय जासिगोन बेनि थाखायनो बन सिनदों दायो बन सिननायाव रायजोफोरखौ ओंखाम जाहोगोन नोंथांमोना नुना मोनगोन निमुता जेनेबा नै अंहा 40 सिनबा न'आव फैगोन अबेयाव हरगोन मा गामिमोनलाय ओइ नोरजोला मा गामिमोनलाय हौवासानिया टंला फेरगाव जेनेबा मामा बाबाखौथ' गावसोर हमना लायाखै बिसोरो बेयाव जाहैयोब्रा बिराद खुसि नामा 40नि खाथियाव आरो जेनेबा हरथ'थारामोन हरामोन थांथोंसो माला थांगोन जादां जांबाय बार' केप्टेना बेदरा खैथा जाखो सानबाय 68 आग्लाय बिग्लाय बिग्लाय जागोन बे संसाराव नंमारगौ सानमारबाय ओरैनो खैथा दों नाय 68 ओरैनो मानसिफ्रा खैजोनसो जागोन 40 जनल' 40 जन आग्लायनायखौथ' नोंसोर लासाव दांजोबगोन लास्टआव बे मालिकआ दांगोन रन्सनाबो दांगोन नामा इयो नैखौ मा कारनाव लिंहरनाय नोङो जेनेबा इखो संख्रि सानायनि होननानै लिंहरदों आरो सालाया थिग जायाखै दिनै मा हिसाबाव जेनेबा संख्रि सानायनि लिंहरखो नोङो बांद्राय गय जानानै सालाया थिग जायाखै बेनिखायनो आं बिथांखौ लिंहरनाय जादों आरो सानायनायाव मास्टारथार नामा सानायनाव थिग दङ संख्रिखौ कारेक्ट फोनांगौ अनलाफोरावथ' गैया बियो अनलाफ्रावबा बारा नुवाखै आं ओमफ्राय खिन्थु बेदरावबा सानायो Serang dilarang. Udah kagak lagi